खुलुमबाय आं सिबि रानी ब्रह्म नोंथांमोननिसिम फिन आं सानसेयारि खौरां लानानै फैबावबाय नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानबा सानफ्रोमबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय एसबि बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला नोंथाङा बे चेनेलाव सानफ्रोमबो फुंनि समाव खौरां मोननो हागोन। हाग्रानि मैसोनि उदखार हाग्रानि मैसोनि उदखाराव सानै सुबुंनि जिउ खहा आरो सानैया जोखोम। सनितपुर जिल्लानि तेजपुराव हाग्रानि मैसोनि उदखार जाहाजघाट ओनसोलाव दर्शन दास मुंनि सुबुंनि सायाव गिबियाव गाग्लोबदों जायजों बिथाङा जिउ खोमानो गोनां जादों। बेनि उनाव जाहाजघाटनिफ्राय टाउन फारसे हाग्रानि मैसोआ थांदों। बेनि उनाव साथामखौ गाग्लोबहैदों जायजों सासेया जिउ खोमानो गोनां जादों आरो गुबुन सानैया गोब्राबै जोखोम जानो गोनां जादों। जिउ खोमानांनाय सासेनि मुङा भजन गपे बिथांखौ गिबियाव गाग्लोबनानै जोखोम खालामग्रोदोंमोन जायनि थाखाय फाहामथायनि थाखाय तेजपुर मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव लांनाय जादोंमोन नाथाय रैखा खालामनो हानाय जायाखै। ओजोंहाय हाग्रानि मैसोनि गाग्लोबनायजों सानै सुबुङा आरोबाव गोब्राबै जोखोम जाबावनो गोनां जादों। बिथांमोनखौबो उनाव तेजपुर मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव फाहामथायनि थाखाय थिसननो गोनां जादों। बे समाव हाग्रानि मैसोआ हाब्रुआव गोग्लैनानै दङ होननानै मिथिनो मोननाय जादों आरो हाग्रा बिफाना थद गैयै खालामनानै हाग्रा फारसे लांफिननो थाखाय नाजानायनि खामानिखौ मावदों होननानैबो मिथिनो मोननाय जादों। दिनै 4 घन्टासिम मोब्लिब थानाय नङा। माखासे जायगायाव फुंनि 5 रिंगानिफ्राय 9 रिंगासिम मेन्टेनेन्सनि थाखाय मोब्लिबखौ बन्द खालामनाय जागोन। बङाइगाव मोब्लिब मावख'निफ्राय बेखौ फोरमायथिदों। बङाइगाव सार्किट हाउस, दलाइगाव, नतुनपारा, पाग्लास्तान, बिअसि गेट, खारिजा दलाइगाव, चापागुरि रड, भावरागुरि, रलिं मिल, सालबागान, शास्त्री रड, पालपारा, नेताजी नगर, सालबारि पाइपलाइन, किसान बाजार, पुरानि बङाइगावजों लोगोसे गोबां जायगाफ्रावनो दिनै 4 घन्टासिम मोब्लिब थानाय नङा। मेन्टेनेन्सनि थाखायनो दिनैनि सानाव बे 4 घन्टा मोब्लिबखौ बन्द खालामनाय जागोन। हाजो ओनसोलाव हा गिसि गानाय जाथाया बांनायनिफ्राय बांदों। हा गिसि गानायजों 3 सेना जवाना जिउ खोमानो गोनां जादों आरो दासिम 7आ गोमानानै दङ। बेनि अनगायैबो हा गिसि गानाय आरो दैबाना जानायनि जाहोनाव नांथानानै थानाय 1600 बांसिन दावबायारिफोरखौ रैखा खालामदों सिक्किमाव। सिक्किमनि लाचेन जिल्लायाव थानाय चाटेनाव इन्डियान आर्मिनि मिलिटारि केम्पआव हा गिसि गानानै फबसिनफैदों जायजों इन्डियान आर्मिनि 3 जवानफोरा जिउ खोमानो गोनां जादों। जिउ खोमानांनाय 3 इन्डियान आर्मिनि जवानफोरनि मुङा फारियै हाबिलदार लखविंदर सिंह, लेन्स नायक मनीष ठाकुर आरो पर्टार अभिषेक लाखादा। बिथांमोननि अनगायैबो 4आ जोखोम जादों आरो बे समाव 7आ गोमानानै दङ होननानै मिथिनो मोननाय जादों। सा सिक्किमाव लेन्डस्लाइड अदेबानि हा गिसि गानाय आरो दैबाना जानायनि थाखाय गोबां दावबायारिफोरानो नांथानानै दंमोन। दा बिथांमोनखौ रैखा खालामनाय जाबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। फुटबल अदेबानि जोलुर मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। BTRआव फिन जोलुर गेलेनाय जानो थांगासिनो दङ। नाथाय बे खेबाव ISPL आरो दुरान्ड काप नङा, गोदान कापनि मुंजों जोलुर गेलेनाय जानो थांगासिनो दङ। BTRआव बड'लेण्ड CEM काप जानो थांगासिनो दङ। BTRआव 15 जुननिफ्राय जोलुर गेलेनाया जागायगोन आरो BTCनि मोन 420 VGTCनिफ्रायनो गेलेनाय जाग्रोगोन। गिबियाव VGTC लेभेलाव गेलेनाय जागोन, बेनि उनाव बियाब लेभेलाव जागोन, बेनि उनाव डिस्ट्रिक्ट लेभेल अदेबानि जिल्ला लेभेलाव जागोन। जोबथायाव काउन्सिल लेभेलाव फाइनाल गेलेनाय जागोन। बान्थाया जाहैबाय VGTC लेभेलाव देरहायोब्ला हानजाया 7,000 रां मोननो हागोन, रानार्स आपआ 5,000 रां मोननो हागोन आरो साबसिन गेलेगिरिनो 2,000 रां होनाय जागोन। थिग बेबायदिनो बियाब लेभेलाव गेलेनायाव देरहायोब्ला हानजाया 10,000 रां मोननो हागोन, रानार्स आपआ 7,000 रां मोननो हागोन आरो साबसिन गेलेगिरिया 3,000 रां मोननो हागोन। जिल्ला लेभेलाव देरहायोब्ला हानजाया 25,000 रां मोननो हागोन, रानार्स आपआ 15,000 रां आरो साबसिन गेलेगिरिया 5,000 रां मोननो हागोन आरो काउन्सिल लेभेलाव देरहायोब्ला हानजाया 1,50,000 रां मोननो हागोन। फार्स्ट रानार्स आपआ 1,00,000 रां मोननो हागोन आरो सेकेन्ड रानार्स आपआ 50,000 रां मोननो हागोन। साबसिन गेलेगिरिनो 10,000 रां होनाय जागोन आरो बेस्ट गलकिपारनोबो 10,000 रां होनाय जागोन। जायफोर गोसो गुदुं बिथांमोनहा पर्टेलनि गेजेरजों टीम आरो प्लेयार्सफोरा रेजिस्ट्रेशन खालामनो हागोन। रेजिस्ट्रेशन खालामनाया मैयानिफ्राय जागायजेनबाय आरो 10 जुनसिम थागोन। BTCनि स्पर्ट्स एन्ड इयुथ वेलफेयार बिफाननि EM दावबायसा बर' बिथाङा खौरांगिरि मेल हांख्रायनायनि गेजेरजों बेखौ मिथिहोदों। UPPLना सिगाङाव गारि गैयामोन, रां गैयामोन, दाहारजों पेट्रल सोनो गोनां जायोमोन। नाथाय दा UPPLनाव गावनि गारि दङ, पेट्रल दङ आरो गासैबो दङ।
बे खोथाखौ बुंथिदों मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा बिसायख'थिखौ लानानै गुबुन गुबुन राजखान्थि दोला जेरैबायदि थागथियारि जादों थिग बेबायदिनो UPPL दोलोआबो थागथियारि जादों आरो UPPL दोलोआ बिसायख'थिखौ लानानैहाय माबोरै थागथियारि जादों आरो मा इस्युखौ लानानै बिसायख'थि गेलेगोन बेफोरनि सायावबो खोथा फोरमायथिदों मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा बुंथिदों दि UPPL दोलोनिया सिगांनि समाव गारि गैयामोन गुबुनाव लिफ्ट बिनो गोनां जायोमोन रां गैयामोन आरो दाहारजों पेट्रल सोनो गोनां जायोमोन नाथाय दा UPPLना गावनि गारि दङ पेट्रल दङ आरो गासैबो दङ होननानै फोरमायथियो मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा BPF दोला मोननै बा मोनथाम बियाबाव देरहायोबा मोजां मोनगोन नाथाय बे जाथावना नङा होननानैबो बुंथियो आरो दा UPPL दोलोआ एलायन्सनि खोथा साना UPPL दोलोआ ग्राउन्ड लेभेलाव थागथियारि जागासिनोसो दङ होननानैबो फोरमायथिबावो आरो बे समाव UPPLआ जेबो इस्यु गैया एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामनाय गोजोना अरायनि थाखाय थानांगौ बेखौ बिथा खालामनानैनो बिसायख'थिखौ गेलेगोन होननानैबो फोरमायथियो बिथाङा जायनाखि मोनफ्रोमबो दोलोआ मोनब्रैजि बियाबनि मादाव मोनब्रैजि बियाबावनो थागथियारि खालामदों UPPL दोलोआबो मोनब्रैजिनि मादाव मोनब्रैजि बियाबावनो बिसायख'थिखौ गेलेनो थाखाय थागथियारि जादों होननानैबो फोरमायथियो मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा NI केसआव गोग्लैनाय बारग' NDBनि सानै सोद्रोमाखौ गुवाहाटी सेन्ट्रेल जेलनिफ्राय सनितपुर जिल्लानि तेजपुर सेसन कर्टआव दैथायहरनाय जाबाय सानै बारग' NDBनि सोद्रोमाफोरनि मुङा जाहैबाय फारियै बिष्णु नार्जारी उफ्रामुं N बेरेमा आरो नितुल दैमारी उफ्रामुं D नायहाब बिथांमोनखौ गुवाहाटी सेन्ट्रेल जेलनिफ्राय तेजपुर सेसन कर्टआव दैथायहरनाय जाबाय बिथांमोननि हेंथा धिकेट जुलियाव केस रेजिस्टार खालामनाय जादोंमोन आरो बिथांमोनहा गोलाव समनिफ्रायनो गुवाहाटी सेन्ट्रेल जेलाव दंमोन गिबि खेबनि थाखाय तेजपुर सेसन कर्टआव बिथांमोनखौ लाबोनाय जादों आरो हियारिं खालामनाय जादों फैगौ हियारिंआ 16 जुनाव जागोन आरो बेबायदिनो मोनफ्रोमबो 14 साननि उनाव हियारिंआ जालांबाय थागोन होननानै मिथिहोदों दा बिथांमोनखौ तेजपुर सेसन कर्टआव लाबोनाय जाबाय जोंनि रायजोआव जेनिबो आंखाल गैया सिखाव दाखाथिनि आंखाल गैया नंखाय डक्टरनि आंखाल गैया आरो नंखाय पुलिसनिबो आंखाल गैया जोंनि रायजोआव नंखाय पुलिसा पिस्तल लानानै आरो पुलिसनि गाननाय जोमनाय गाननानै टाउन सहराव बेरायथिंनाय आरो हमजानायखौ जों खौरां मोनबोबाय थादों फिन आरोबाव गुवाहाटीनिफ्राय दिसपुर पुलिसा 4 नंखाय पुलिसखौ हमनो हाबावदों गुवाहाटीनि गोबां जायगायावनो नंखाय पुलिसा पिस्तल दिन्थिनानै दादागिरि दिन्थिगासिनो दंमोन आरो माखासे सुबुंफोरनिफ्राय रांबो लादोंमोन दा दिसपुर पुलिसनि सेबनायाव 4 नंखाय पुलिसखौ 6 माइलनिफ्राय हमनो हाबाय आफां आसामनि देरसिन मेगननि फाहामसालिनि मादाव गंसे बङाइगाव थानाय आइ हस्पिटालाव असिटि मेसिन सफैबाय जायनि गेजेरजों मेगननि जेंनाखौ हमदांनाय जायो आरो फाहामथाय होनाय जायो जेरै मेक्युलार डिजेनेरेशन डायबेटिक रेटिनोपैथी ग्लुक'मा आरो मेगन सिंनि दुखु मोननायखौ हमदांनो हानाय जायो आरो फाहामथाय होनाय जायो असिटिनि अनगायैबो गुबुन गुबुन सार्भिसखौबो मोननो हागोन जेरै कर्निया मेडिकेल रेटिना ग्लुक'मा इभेलुएशन अकिउलोप्लास्टी फार्मासि आरो अप्टिकेलबो दङ बेनि अनगायैबो सानाय गैयालासे सुथेनाय गैयालासे इन्जेक्शन गैयालासे कम्पिउटार पेकनि गेजेरजों केटारेक्ट सार्जारिबो खालामनो हायो आइ हस्पिटालाव डक्टर रुमि दास डक्टर आश्राफुल आलम आरो डक्टर मेघाली शर्माखौ नोंथांमोनहा मोननो हागोन डक्टर रुमि दासआ तामिलनाडुनि अरविन्द आइ हस्पिटालनिफ्राय फैगोन बिथाङा कर्निया आरो केटारेक्ट स्पेसियलिस्ट MBBS MS अप्थाल्मोलॉजी आरो टपिकल फेक' सार्जारिनि एक्सपार्ट बिथांजों लोगोसे MBBS MS आइ स्पेसियलिस्ट अप्थाल्मोलॉजी फेक' सार्जन डक्टर आश्राफुल आलम आरो MBBS MS आइ स्पेसियलिस्ट अप्थाल्मोलॉजी डक्टर मेघाली शर्माखौ मोननो हागोन खम बेसेनावनो नोंथांमोनहा फाहामथाय लानो हागोन थङा जाहैबाय बङाइगावनि लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव थानाय बास स्टेन्डनि साखाथियाव कन्टेक्ट नाम्बारा 6900949900 गोजोन्थों खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों नोंथाङा जुदि खौरांखौ मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों